मा अबस्था नै बिराद गरम गोलोमजोबखाबाय नै लोगोफोर गरमनि थाखायनो बिराद गरम जाबायना आरोना एखे बिराद खना खना लोगोफोर खारनो हाया बिराद गिदिर गिदिर गन नालाय अलदर मैगं हानानै बिदिनो बालौनानै बे जायगाजों जानो बालायलायो आरोखि दा मैयानि दिनाव बेखौहाय बङाइगावआव लांदोंमोन आं बेनिफ्राय लांदोंमोन गोजौ गाहाय दहला दहलि जायगाफोरा माबायदि नङा होमबा लोगोफोर आंनि बारियाव थांगोन आरो आं दायो आं जाहैबाय आरोखि लोगोफोर बेयाव आं औवा गायबाय आरो औवा दङ बे औवा नैबे गोदान नैबे साल बिफां बिफां लाइफां दं आरोखि लोगोफोर ओमफ्राय नै जायफोरखौ अलदर होननानै मैगं होननानै बुङोना लोगोफोर नै माबायदि रज'यो आरोखि नै बेनो आरोना नै मद' मद'थार ओंख्रि जानाय बिराद गोथाव रावबो लांफैयाखै आंनि हायाव दङ आरोखि बे सिगुन दं गाम्बारि दं ओमफ्राय मोनसे तितासाप फांथाम दंमोन थैब्रुनाव गायफैबाय मोसौआनो नै लांदां खालामजोब्बाय बे सिगुन जाहैबाय गाम्बारि नैबे थैनायाव गायसनबाय बेखिनियानो आरो लोगोफोर हाया न' लुथाव जायो लुनायालाय मोजांथार बिसोरनो ओरै खावसेनि स्कुल दंमोन गैला बियो रेजेक्ट जाबाय बे स्कुला स्टुडेन्ट गैया नालाय नैबे आरोखि दा खिलिबाय आरोना लोगोफोर न'आव फैनाय लोगो लोगो बेखौ नायफैफिनबाय आङो दा बेयाव गायबाय नै खिलिबाय लाइन लाइन गायदों बे गासिबो खिलिजोब्बाय आरोना लोगोफोर नै खिलिबाय साइडआव मा होदों नै बे जाहैबाय खख्लिं खिलिबाय एसे लेट जाबाय आरोना आं गायनाया लोगोफोर माबायदि जागोन बेखौ नायनोसै लाखिनो हागोन ना हाया बिराद गोजानावसो दंफैयो नालाय लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय हालदै गायदों लोगोफोर बेनो देरो आरोखि हालदैया अखाजोंहाय खुरख'लांबाय गोलोमजोबखाबाय ओमफ्राय नै मा खालामदों नैबेवहाय थारुनखौ दांनानै होदों आरोखि लोगोफोर नायबानो जाबाय लोगोफोर नै खावसे हाबाय बेखौ खोखांजोब्बाय आरोखि सिन्देल गानग्रोनि लोगोफोर ओमफ्राय दाबो लानांगौ मोनाबाय थांसै दांखांबाय लोगोफोर ओमफ्राय मानसियाबो नायजाखाला एसे अबस्थायानो गैखाला आरोना ओमफ्राय माबायदि जादों नै हा खोखांनायफ्रा माबायदि जायो थारुनखौ देखायनोसै बेखौहाय गायफैदोंमोन नालाय दा लोगोफोर नोंसोरो नायबानो जाबाय थारुना नै लोगोफोर बेयो गासिबो देरजोब्बाय गिदिर जाजोब्बाय देरजोब्बाय आरोखि गासिबो आरो गिदिं खोन्थाबाय आं नोंसोरनो थारुन गायदों बेवहाय खोखांजोब्बाय नै हाग्रा गैला बिराद हाग्रा जाबायमोन दा बेसेबा गिदिर गिदिर देरबाय आरोखि ना लोगोफोर गासिबो थारुनजोब बिराद गोसोम जाबाय सान्दुंखा नालाय खामानियानो अबस्था गैखाया सानफ्रामबो सान्दुं ओंखार ओमफ्राय दुब्लियाव ओंखार बिदिनोसै आरोखि ना दैज्लां बोथोर जाबाय नालाय दा गायनाय फुनायनि दोन जानोसैलाय ओंखायनो बिनि सिगां दिनै सान्दुङा बिराद मोजांनि थाखाय थारुनखौ दांफैनो मोनबाय होफैनो हाबाय आरोखि लोगोफोर दा होखांनानै नै बिराद बरिया साइसथ' जाबोगौ थारुना लोगोफोर माबायदि नुदों थारुनखौ बिराद मोजां जाखाबाय आरोना